Bosumotari Award for Best Supporting Actor Male. नाङा होनब्लानो जेबो जानाय नङा नों जानानैसो रुंसारि बिकास बसुमतारी बिथाङा सासे फावखुंगुर आरो सावथुन दिहुनगिरिनि अनगायैबो सासे समाज सिबियारिमोन बिथांनि जोनोमा आथिखालनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय फादारबारि गामियाव इं 1960 मायथाइनि 6 सेप्तेम्बराव जादोंमोन बिथाङा मिरु बिसानिबो सासे बारग' आफादगिरि आरो बोसोनगिरिमोन बिथाङा थांनाय इं 2023 मायथाइनि 2 जुन खालाराव रुंसारि जादोंमोन बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थाहैथों गसाइनि खाथियाव आरज गाबहरबाय The nominees are लोगोफोर आंनि मुङा बिरदाव ब्रह्म डन बस्क' स्कुल पास आउट बेयाव थांनाय सोरबा सोरबाथ' आंखौ सिनायखायो जेरै मेट्रिक सोमखोर दिनै कलेजनि फार्स्ट डे जों बे कलेजाव फैगौ 3 बोसोरखौ ज' फरायगोन सानफ्रामबो लोगो मोनगोन सुखु दुखु रायलायगोन फैसालि नों बेयाव बहा थाङामोन बे साननैसोआव जोंनावबो फैयाखै बाजाराव मैगंबो फाननो फैयाखै न'आव माबाफोर जादों नामा फैसालि फैसालि रुपथ'लै फैसालि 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 नों मानो आंखौ एसेबां एरा एरा खालामबाय थादों थारैनो मा जादों आंनि बुंनाय रावफोरा बेफोरखौ फोरमायाखै जों बेवहाय रावबो आखाइ दिखांनायनि खोथा सानाखै आफादाव जायफोर लुबैया गिफ'फोर दंमोन बिसोरो आफादखौ गारनानै ओंखारबायानो सोरबाया राजखान्थि लिडार सोरबाया थिखादार सोरबाया जुवार मुदारु जाहैबाय आंनि सोंनाया बेसो दा जों मा खालामनो And to do the honors, we would like to request Nilo Kanto-Goyari sir, General Secretary of Bodo Sahitya Sabha, to come on stage. Okay, so at the same time, we'd like to request Senior Bosumotari ma'am to kindly do the honors. Yeah. Senior Bosumotari sir will be felicitated by Dipen Boro sir, Secretary of BISA, with an aroma and a memento. We are eagerly waiting to know the name of the winner. Good evening to all. The Best Male Supporting Actor Award goes to Lingsar Bosumotari. Thank you. For feature film, Sankritani Tisam. Thank you. Let's give a big hand to the winner, Lingsar Bosumotari, for Zankritani Tesam. And I think he's absent, so I'd like to request the members of the same unit to kindly receive the prize. And this will be a prize for 50,000 rupees. The members from Zankritani Tesam, if you are here, kindly come on stage. Any member from the unit? It's a proud moment actually for us, the winner of the Best Supporting Actor for Zankritani Tesam. So let's give a big hand in place of Lingsar Bosumotari. We have a member from the same unit. The winner of 50,000 rupees for Best Supporting Actor, male.
Thank you very much, sir. भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों